बिराद मोजां इनिशिएटिभ बियो श्रीजुत हाग्रामा महिलारिनि निर्देशआव जोङो एबारनि सरकारा प्रथमबारनि थाखाय जोङो बे गथ'फोरखौ टप 10 मोननाय 11-12 इंक्लूडिंग MIL प्रत्येकटा गभर्नमेंट स्कूल आरो प्राइवेट स्कूलनि गथ'फोरखौ जोङो दिनै बिथांमोननि बिराद सिगनिफिकेंट मोनसे एचिभमेंट दाव जों एनकारेज होदों प्रत्येकजन गार्जेनफोरखौ लोगोसे जोङो स्टुडेन्ट्सफोरखौ आरो टीचार्सफोरखौ जोङो मान बावदों गतिके बिथांमोननि जीवननि बिराद मोनसे सिगनिफिकेंट डे बे डेआव जोंबो समभागि जानानै बिथांमोनखौ एनकारेज होनायनि थाखाय हाग्रामा महिलारिनि बिथोनाव जोंनि यूथ आरो BSU विंसआ जे इनिशिएटिभ लादों बियो जोबोद गोजोनथाव आरो जोबोद खुसिनि खोथा बियो आरो फैगौ दिनाव मोनसे बेबादि प्लेटफर्म होनायनि जरियते जोङो इयुननि जोलै स्टुडेन्ट्सफोरखौ जोङो गोजान लामा थाबायनायनि थाखाय एनकारेज आरो कनफिडेन्ट मोनसे होगोन होननानै आं मिजिंथियो